Ôi, ma đam lên đây à? 100 taga puwa. Lang. Bị tham phi bà phi nè nó. Nayaw thap be hele katre bagin nam. Chết, phan nó lập đến này Egypt nào tin lập được bra. Hey dun thabai na zakra nungale. Hết, nương na phan nương sống cái này. Ai khó khăn bao đari cái खेती làm na ra. Nung thanga bai na zakra man sinum khaya. ơi trời pha sữa mà lấy nơi làm Nhiều má rẻ đây. Mà làm ra cái đó. phi có sụp tiêu phi Ra cái. Adam. Nigeria dah Zuli hgrana zuli lagra. lagrabu Ôi ai xem đúng na. tao phải làm mới lấy dah Nó lại. Ôi phùng mày. eh ada Bữa mày xem đúng na. dong ada Thung bích đúng bra. thằng beri dong ada Kasih kubur tuh deh. Jangan nak kasih bra. mengejar bra Madam nanggo. jauh sirang hebat nejakan ada Noh. nol ada ma dini ada bermain sini lengin sini ma Bermain cincin leng mana buhut jod janani tonglai pumba. masa ke ada Mahajani psalani ke tim ni stinani zonani tongo. eh matu jod sila ada Hat bermain masih menam tu bra. Karena Karena. pula. बेफोरखौबो फांना दोना नालाय अखायानोथ' मानो गारनो रोंलाब्रा लामा मानि हाब्रु जालायलांबाय हाब मा लाबोखोलै आदा दिनै बाजार दिनखाय अमाजों गोजाजों होनसैलाय नामा गैयालाय बाबुमोन जोंना बै बाबु आथिं बायना थानानै माबा अमानि जायगायाव बोरमा आरो नासो जाबाय दं आरो माबा गोजानि जायगायाव बै बोरमा आथिंनि सुप सोलोंबाय दं हाद बाबुमोन आंहाबो गोसो दंमोनलै एटिएम सालायनो नोंसोरबायदि 16 बोसोरसो उनाव जोनोम जानायब्ला आंबो सलायनो मोनगौमोनलै आसा थाबायलाय फंबायमोन ओम नमो केटिएम फैगौ जोनोमाव मोनथोलै नै जोनोम उजिगासेयाव सालायदो ब्लाड बाय ओइ सिमां फाग्लाफोर वा माथो मोनालायबाय Maku jatra mansi fैखोब्रा फाग्लाफोर बेसेबां गरम बोथोरावबो गेलाफोरखौनो लोंबाय थायो बियार लोंनांगौलाय गुसु गुसु ku jatraya गावहा मोलोंबाय थायोना रोदोम माहाजोननि लोंखोन्दाफोरखौ माहाजोन मानसिनि खालाय नालाय जोबोद गोथावथारलै ना फंबाय साला नोंसोर आंखौ मिनिदोना मिनिबाय था नै बिखौ नायब्रा मालिना दं अपना टाइम आएगा आंहाबो सानसे सम फैगोनब्रा जाम्बाफोर नोंसोरथ' नाम्बार दानै सिरनि नाम्बार दानै गोरिब जाखाजोब्बाय नोंसोरनावथ' थाखा फैसा गैला जामख'जोब्बाय नोंसोरनाव फैसा गैला नालाय गोरिब जाबाय हिनजावफोरा नोंसोरनिया आंनियाव बन्दक थाहैनांगोन रुवाथि थाहैनांगोन जाम्बाफोर आंनि न'आवनो बैना जाहैनांगोन नोंसिनि हिनजावफ्रा गम मोनद' नुबाय थागोन दे गाजायानो बारा मस्त' बियार लोंग्राया जोंनिखौसो खमायजोबना होबाय माथो गंसेनि दाम होलांनांगोनलै फाग्ला होगोनब्रा होगोन नोंसासो लाब जादोब्रा बेखौ लोंसेमना होनायाव गोबांद्राय लोंनाया देहानि थाखाय गाज्रि लों दे सेस दरजा ओइ दरजा बरिया बेटा बरिया फै दरजा मा खबर बेटा दरजा ओइ दरजा मा खालामखो बिलाय उन्दुफिनखोसो ना माखोसो ओइ दरजा ओइ दरजा साला मा जालायखोलै दरजा ओइ दरजा बाजैयाबो दे बे मुंखौ गाबज्रिबानो रागाया आंना सिखिनायावसो दावखोखायो दिनैनिफ्राय गाबज्रिनांलालै गाबज्रिबालाय गैला आं मानोथो मालाय सिख्लाफोरनि दरजाखौ नारबाय बायनानैलाय बदनाम जालाबायनांगौ जाखो आवसाव बावसावलाय रानखानाय गारायखौ दा खुलासिब्रा बाजो थांखांनाय बाथ्राखौ बुंनानै गोसोआव लाजिदा फोनांसै उन्दुफिनसैलां उन्दुफिना मा उन्दुफिनलाबायनो बाजाराव थांनानै अमा बेदर लानानै फैयो थां बाबु गेदेर फैयोनो नोंलाय बहाथो थांनो ओंखारदों फार्म हाउसआव थांना फैनां बाबु गेदेराबो फार्म हाउसआव हाबबोगोन नामा
औ हाब्बैनो थाबनो फै दानो सानैजों हर जाबोलायगोन मा मावो मा मायोथाय ओइ दरजा थ' आंजों दिनै फार्म हाउसाव आहाबो लोगो गैया दिनै थोद नोंसोरनालाय बाथ्राफ्रा मा गद गैयाब्रा सासेया बाजाराव थिनो सासेया फार्माव थांनो थिनो हैद आंखौ ओरैनो जागारनाय बायदि मोनदों नामाब्रा नोंनोलाय मानो फार्म हाउसाव थांनो लोगो नांलायगौ जाखो थां बाजारावनो थां दरजा हैद साला मा दरजाब्रा हाब बिमा नोंजोंलाय बहाथो हानो आंलाय दे बिमा आं हारसिं थांनानै फैनोसै ओमफ्राय अमा बेदर मेजेमखौनो ज्लाव ज्लाव सेरथामसो लाबोनानै संनानै दोनदोलाय दा सानैजों सुरबलायथारसैलाय बिमा थाबनो फै माबालै दरजा जों गामिनि एलपि स्कुलाव फैनाय टेटनि मेडामा बेखौ निजोमनो नायनोसै माबायदि जागोन बरिया साख्रि मावनाय हिनजाव महर गैया मालाय माथो जानो थाब नायना लानांगौ नङाब्ला बै गुबुन हारिनि मानसिफ्रा जमनानै माब्ला फथायनासो लाना थांगोन मालायफ्रा महर मोखांखौ नायालै जोंनि मानसिफ्रासो महर मोखां नायबाय थायो जोंनि मानसिफ्रा आरो साख्रि गोनां हिनजावखौ सोंनो गियो मानो गिनांगौब्रा लाबोनांगौ आंनो नाङालै नोंनो लादो दरजा हैद बुरबक नों लाग्रो बिखौ आं IAS IPS अफिसारफोरखौसो माथा मारिबाय दं आग्ला ओइ गथ' नों आंनि फिसाजोखौ खावनानै बदनाम होनो नागिरदों ना हैद हामालै बे उन्दै गथ' बुजिनाय जाथ'वाखैना मा हामालै मा हामा बांद्राय माबाय बिसोर सालाफोरा नायगोन नोंखौबो बे रियानजों लोगो जाग्राफ्रानो बेफोरबायदि जाजोब्बायलै बिसोरजों थाफानो गिनायसो मोनलायलांबाय आं माब्लाबा सोरजोंबा गाफ्ले जाजोबगोन बिसोरो ओइ दरजा भाई बबाव थांनोलाय मा बुंनोलाय भाइ रोदोम माहाजोननि बाथ्रा बै गामियाव न'खरसे मानसिनाव थिनहरदों लकेल दाउ जानोनो नोंहासो माथो मोजांथारलै लकेल बेसाद मोनजाबाय थायो ओइ मैया माथो नोंबो राखेबजों दंमोननो हैद आं फैग्रोदोलाय लोंबाथाय थाब सिखारनो नागिरा माबा एम्फौ लाथाफोर बायदि बिलाइयाव सिथाबनो मोनब्ला लन्थं जायागौ माने फैनो नागिरा ओइ माथो राखेबनि केसा डेन्जार जाबायलै हैद नों खबर लाहैयाखै हैद मा खेरख'लायनाय लोगोआनो खबर लायालै जाबा जानानै लाइ बिसिग्रासो माथो नोंबो ओइ पुलिस थानायाव थांलाबायालै आङो ओइ नोंबो थाङोब्ला बिखौ थाव फोननानै थांखा ओइ ओइ दरजा रथ' हैद सिनाया मुवालाय मा हमथालाबायखोब्रा नों आंखौ सिनायना सिनायाखै हैद साबिया हर आं जाबाय रोदोमनि बिमानैनि फिसाला दा सौनानै टेबुल थांहोगारगोन देलाय ओइ हैद हैद हगार हगार आं सिबिआइनि मानसि मैया नों राखेबजों लोंफानायखाय नोंखौबो सासपेक्ट खालामनाय जादों थार बाथ्राखौ बुं माबार नङाबा नोंखौ दानो कास्टडियाव लांनाय हैद जागोन सार आं मानसि फुथारग्रा नङाब्रा राखेबजों आं दसेल'सो लोंफादोंमोन नों रंजालुनि सोमोन्दै मा मिथिगौ हैद सार आं रंजालुनि सोमोन्दै जेबो मिथिथारालै नों बिनि सोमोन्दै मिथिनोबा रियान आरो आबिरनावसो सोंनांगोन सार आबिर मोना अबाव दं दायो बिसोरथ' गुवाहाटियाव माबा मोनसे प्रग्राम दं होननानैसो थांदोंलै सार जानो हागौ माबा मोनसे पार्टि थानो हागौ सार गुड साननैसो नों बे जायगाखौ नागारनानै जेरावबो थांथ'नाङा आं नोंखौ उनाव कन्टेक्ट खालामफिनगोन साला गस्ला गांजेनैसो गानजेनदोंमोन खारां खाथां खालामलांजोब्बायलै माथो बुस्थुआलाय कटनायालाय सिं सिं गरम जाना दं खोमायोलै साला बे राखेबा कटनाखौ बोरैबा खालाममारदों आंखौबो मानि सिबिआइफ्रा माथो खिबु गारला कटनायाथ' बोरैबा जाबायलै थाजाला